जाय बर' हारिनि खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायना लाफिनबाय धामाका बैसागु रंजानो नोंथांमोना आरो फिन गोसो दंना गैया बैसागुखौनो जों अलरेडि बोथोरजों खाबजानानै रंजाबाय नाथाय आरो फिन जों बैसागु रंजाबावनो नागिरदों बे बैसागुआव नोंथांमोना रंजानो गोसो दंना गैया गथाय आसामावनो दिनै बैसागुखौ फिन आरो रंजाफिनगोन होननाय जोङो नुदों जे मोनफ्रोमबो जोंनि पलिटिकेल हान्जाफ्रा दा बुंगासिनो दं दा बे बैसागुखौ धामाका बैसागु रंजानायखौ सोर मोनगोन दाना सोर रंजानो मोनगोन सोर मोनफिनगोन नङा होमबा कुइसना बेसो जादों दा गतिके आं नोंथांमोननि सायाव बेखौनो आं डिसकासन खालामगोन आरो लोगोसे आं दे दाखालि भिडिअ रिजाल्टखौ होदों बिनि सायावबो माखासे डिसकासन खालामगोन गोबां मानसिफ्रानो कमेन्टखौ हरबाय आं बिनि सायाव नोंथांमोन एसे डिसकासन खालामनोसै दे खिन्थु रिजाल्टआ सियर दा लोगोफोर नोंगौ दिनै बिपिएफआनो जा इउपिपिआनो जा देरहाखागोन जायखिया मोनसे पलिटिकेल हान्जाया बयनिख्रुइबो बांसिन एबसुलुटलि मेजरिटि लानानै देरहायाब्लाबो 50-50 बिथांमोना देरहानो हागौ बा बबेबा मोनसे हान्जाया बा एबसुलुटलि मेजरिटि लानानैबो देरहानो हागौ जोंनि बिटिसिनिफ्राय जों बिटिसिनि बायजोनिखौ जों बुंनो नागिराखै जे जोंना बिटिसिनि सिङावसो दा गतिके बिटिसिनि सिङाव बिदिनो 6टा बा 7टा बा 8टा बा 9टासिम बबेबा मोनसे पलिटिकेल हान्जाया देरहानो हागौ आरो जुदि देरहायाब्ला हयथ' बिदिनो 6टा 7टा नङा होमबा दा बिराद मोनसे गोनो गोथो कनफिउजन बे मोनसे थासारिया जोंनि गेजेराव फैया नङा फैदों दा गतिके होनदों जे दतमा कनस्टिटुवेन्सिखौहाय रबिराम नार्जारि सारखौ खुनु प्रकारै फेजेननो हानाय दिनैसिमबो केन्डिडेट उजियाखै होननानै गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा आरो रबिराम सारखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामदों नंगौ बाथ्राया सैथोआनो जे रबिराम नार्जारिखौ खुनु फेजेननो हानाय दिनैसिमबो दैदेनगिरि ओंखाराखै आस्सा सैथो बाथ्रा मानोना रबिराम नार्जारि सारा माने पाब्लिकफोरखौ माने मोजां मोनहोनो हानाय बिनाव माखासे अभिगथा दङ बिनाव माखासे गुनफोर दङ आरो जायनि कुलाव रबिराम नार्जारि सारखौ मोजां मोननानै दिनै भटखौ होआ नङा होयो खिन्थु ओइबार एमएलए इलेक्सनाव दानाबा रबिराम नार्जारि सारखौ मोजां मोनग्राफ्रा दिनै मोजां मोनला आरो बिथांनो भट होगोन ना होला बा होगोन ना होआखै कुइसना बेसो जादों नङा होमबा थांनायावथ' जों मोन्दों माइनरिटि भटफ्रा गोबां दंमोन जा बावहाय जोंहा रबिराम सारा गोरलैयैनो देरहाबाय थादों खिन्थु ओइबार माइनरिटि भटआ खम आरो जुदि आंनि रिजाल्ट होनायखौ आं नोंथांमोन दिनै क्लियार खिन्थानोसै दे गमामा जुदि माइनरिटि सुबुं आरो आदिबासि बिथांमोनहा गमामाय जुदि बांसिनै जुदि इउपिपिएलनो भट होदोंब्ला माने इउपिपिएलनि गोबां बिजाथिफ्रा देरहानायनि चान्सेस दङ आंनि रिजाल्ट होनाया बेसो दै आं जे दाखालि रिजाल्ट होदों दा बे आरो दा जुदि माइनरिटिजों लोगोसे आदिबासिफ्रा जुदि बांसिनै जुदि बिथांमोना बिपिएफखौ जुदि दुखु मोननानै बिजेपिजों थानायलाय दुखु मोननानै जुदि बिथांमोना इउपिपिएलनो होयोब्ला इउपिपिएलआ बांसिन देरहानायनि चान्स दं बिटिसिआवहाय बेसो आरो बैखौ नोजोर बोनानै आरो बेखौ बिथा खालामनानैसो आङो रिजाल्टखौ दाखालि होनाय जादों दा आं बे रिजाल्ट होनायाव बेनिखायनो माखासे इसिङारि आन्दोआरि माखासे क्लुआ बेनो आरो आं बै माखासे सर्सनिफ्राय मोननानैसो आंबो रिजाल्टखौ होनो हादों नङाबा आं होनो हाया खिन्थु आं होनायादि एक्जेक्ट जाथारनांगौ बे नङा बा नोंथांमोननि दिमागावबो साननाय दं नोंथांमोनाबो सानदों थारैनो सोर देरहामारगोन माबोरै जामारगोन नङा होमबा उल्थां फाल्थां जामारगोन नामा बे मोनसे गिनाय बयहाबो दङ आरो जायफोर बिजाथि बिथांमोनाबो दिनै एसे गुद गोसोआव गुद मोनगासिनो दङ जे थारैनो मा जामारगोन रिजाल्टआव नङा होमबा दा गतिके नंगौ धामाका रंजागोन बयबो बिपिएफआ देरहायोब्ला बिपिएफआबो देरहागोन आरो जोंना बिक्रम माराया बुंखादों जे बिपिएफआ देरहायोब्ला बोरमा खासिजोंसो रंजागोन होननाय आरो बोरमा खासिनि दामा जेराव 5,000 बेवहाय 10,000 बिनानै ला होनदों जेराव 10,000 बा 15,000 बिनानै ला होननानै बिथाङा स्पस्ट खालामनानै होखाबाय मानोना देरहानायनि खुसियाव देरहागिरिफ्रा दाम होसोनानै बायगोन बे खोथाखौ स्पस्ट बुंखाबाय दा गतिके बैसागुखौथ' रंजागोनानो हयथ' बिपिएफआ देरहायोबा बिपिएफआबो देरहाफिनगोन फिन आरो नैथि आरो इउपिपिएलआ देरहायोब्लाबो इउपिपिएलआबो आरो फिन बैसागु रंजाफिनखागोन नङा होमबा दा आं बेखौल' रिकुवेस्ट खालामनो थाबाय जायखि जोंनि बिटिसिनिफ्राय देरहाया मानो बर' मानसियानो देरहागोन नङा होमबा नों बिपिएफब्लाबो नों इउपिपिएलबाबो नों बर'आनो देरहाखागोन आरो मानोना बर'सो जोंहा बांसिन केन्डिडेटफ्रानो स' जोंहा माने सिन्था दं टेनसन गैया खालि जोंनिफ्राय मोनसे रिकुवेस्टआ बेल'नो जों सरासनस्रा रायजो राजाफोरनि आपिला बेल'नो जे
जायखि देरहानानै थाङाथों मानो बिथांमोना बहर होनानै जाय देरहाबाय पाब्लिकफ्रा मोजां मोननानैसो बहर होदोंथ' जायखौ पाब्लिकफ्रा मोजां मोननानै बहर होबाय आरो बै बिजाथिया देरहाबाय बे बिजाथिया जेन' पाब्लिकफोरनि अनसायनायखौ जेन' फिन नायफिननो रोंथों बुजिनो रोंथों रायजो राजाफोरनि अभाब अभिजनखौ बुजिनो रोंथों बाथ्रायाल' बेल'सो नङा होमबा बिदिनो देरहानाया सासे देरहाखागोन ओंखायनो आंनिफ्राय बिटिआर इम्फनिफ्राय बेखौनो रिकुवेस्ट थाबाय गासैबो बिजाथिफोरनिसिम आरो एडभान्स कंग्रेसुलेसन जासिखाबाय आङो नोंथांमोना बैसागुखौ फिन रंजाफिनबावदो जायखि देरहायाथों मानो ना बिपिएफ देरहाबाबो आंहा बुंनांगौ गैया आरो इउपिपिएल देरहाबाबो आंहा बुंनांगौ गैया मानो खारन बिपिएफआबो जोंनिनो मानसि इउपिपिएलआबो जोंनिनो मानसि बिथांमोना जास्ट अनलि फर पलिटिक्सनि थाखायल'सो पलिटिक्स गेलेदों खिन्थु हारिनि जाथिनि गासैबो गांनाय उखैनाय अलखद अभाब अभिजनाव बिथांमोनानो मावगोन आरो जाय गोजौ लेभेलनि लिडारफोर दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनै बुंलायगोन गाबोन बुंलायगोन समफोरनो आखाइ हमलायगोन खिन्थु जोंनि ग्रासरुट लेभेलाव थानाय दैदेनगिरिफ्रासो गोरलैयै साहसै आखाइ हमलायनो हाया आरो गनायलायनो हाया बाथ्राया बेसो दुखु गोनाङा स' बिनिखायनो आंनिफ्राय सोरबा बैसागु रंजाफिननाय सोरबा मोसानाय सोरबा इन्जयमेन्ट लानाय बेखौ आंहा जेबो बुंनांगौ गैया रंजाखागोन एसे एनैया बयबो रंजाखागोन जायखि पार्टिया देरहायाथों माने बिथांमोना देरहानायनि मुङाव एथमाथ' गावखागोन माबा खानायाथ' जाखागोन खिन्थु खाना जानायनि मुङाव जे सोरखौबा नांथों बुंनानै एदावनाय सोरनिबा न' खाथि एथम गावफ्रुलाबायनानै डिस्टार्ब खालामनाय जेन' बेफोरबायदि जाम्बानि थासारिखौ जोंनि मानसिफ्रा फिन खालामा आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेल'सो खारन देरहानायाथ' सब देरहाखागोन दा 4 तारिखआव गाबोन सानसेल'सै नङा होमबा गाबोन सानडे नेक्स्ट डेना मानडे स' मानडे फैनाय लोगो लोगो थामाम रिजाल्ट जों बुंनो थाङोब्ला 2टानि गेजेरावनो जों माखासे रिजाल्टखौ मोननो हागौ मानोना बियो ओरै बेलट पेपार साननाय नङा मेसिनसो थुबानो रिजाल्ट थुबानो रिजाल्ट ओंखारो बे साननांगौनि खोथा गैया बाहाय मेसिनसो नालाय ओंखायनो रिजाल्टआ थाब फैयो एटलिस्ट 4टानि गेजेरावनो गासिबो हयथ' रिजाल्टआ जोबजोबनो हागौ आरोखि आरो जोंनि क'क्राझार हिसाबै आंनिबा दतमाखौ एडभान्स मोनग्रोनो हागौ आं दतमाखौ एसे खम होननानै मिथिदों स' अल दा बेस्ट बाय सारमोननिसिम नोंथांमोना जायखि देरहानानै थाङाथों मानो नोंथाङा इउपिपिनि बिजाथिब्लाबो बिपिएफनि बिजाथिब्लाबो नोंथांमोना बिटिसिनि बासिन्दाखा आरो थैस' थांस' रायजो जागोन होनना बुङोबा बिटिसियावनो रायजो जाखागोन आरो रायजोफोरजों गोरोबनानै राजनिति खालामगोनबाबो बिटिसियावनो खालामखागोन बिटिसिखौ नागारनानै नोंथांमोना राजनिति खालामनो हाखाया गतिके नोंथांमोनहा जायफोर बिजाथिफोरखौ रायजो राजाफ्रा अननानै भट होबाय बेखौ देरहाहोबाय बै बिजाथिफ्रा आरो रायजो राजाफोरखौ जेन' नायफिननो रोंथों रायजो राजाफोरनि दुखु सुखु हांमा गासैखौबो निदानखौफोरखौ बुजिनो रोंथों आरो उनावहाय रायजो राजाफोरखौ मदद होफिननो हाथों आं बेखिनि आसा मिजिं लानानै आरो आफा इसोरनाव आरज गाबो जे जा खालामो इसोरा मोजांखौनो खालामथों मोजां दैदेनगिरिफोरखौनो रिजाल्टआव लाबोथों आं बेखिनि आस्था मिजिं आरो इसोरनाव हुबिसा खालामनानै आङो एबा इसोरनाव आरज गाबनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।